Hello guys, ini Boro hani adai madai ada ba jeni fongbai bibina naman ada guys ini Boro hani angkel kaperang Muhammad Prakash Narzary ningtamana nadeng biam sedap channel. So guys, mabri khoborfra ang asa kalamu ningtamani khoborfra gaसिमनाबो मोजां आरो लोगोसे गोबां सम जाबाय भिडिअ बानायिया जेब्ला आसाम स्टेटआव इन्टारनेट सासपेन्ड जादोंमोन बै समनिफ्रायनो भिडिअ बानायिया लासिन थानाया गोबां सम जाबाय नङा होमबा आरो बेनि गेजेराव माखासे बर' सुबुंफोरा आंखौ बुंहरदोंमोन आदा प्रिया बर'नि सायाव भिडिअ बानाय प्रिया बर'नि सायाव सो बै समाव आङो टाइम मिलायिनि थाखाय बानायनाय जायासै आरो माखासे सुबुंफोरा बिनि सायाव भिडिअ अलरेडि बानायनानै होखाबाय सो माखासे सुबुंफोरा ओरैबायदि कि गावनि नामखौ बा गावखौ मुंदांखा खालामनो थाखाय बा जोंनि बेफोरबायदि खामानिखौ बाहायो जेरै हमना ला जोंथ' मिथिखायो कि सोरबा बर'नि हेंथायै बुंबाथाय जों बिनि सायाव बारसोमथारो स्क्रिनशट खालामना भाइरेल खालामो ओरै थोरै नङा होमबा भाइरेल खालामनायावथ' गोबां मानसिफोरा दंखायो मुखुब नङा होमबा सो बेखौ मिन्थियो बेखौ थाल लानानै माखासे सुबुंफोरा बुङो आरो बिनि सायाव जोंबो बेखौ भाइरेल खालामलाबायनोसै आरो बेखौ भाइरेल खालामनायनि उनाव बिथांमोना जेब्ला भाइरेल जाबाय अब्ला उनावहाय मा निमाहा बिबाय जेरै बेबायदिनो निमाहा बिफिनलायबाय दायो नङा होमबा जों बयबो बेखौ निमाहा होफिनलायबाय थिग बेफोरबायदि मोनसे खामानि बाहायो आरो कि खामानिखौ मावबाय लोगो लोगोनो निमाहा बिफिनबाय बिसोरखौ बयबो मिथिलायबाय सिनायलायबाय मुंदांखा जालायबाय आरो बिनि दारैनो माबा मोनसे स्टार्ट खालामसिगोनलाय आरो नङा होमबा स' बिनि गेजेराव मुं आरो टाइटेल बेथ' माने बर'नि बाट खामानिया गुबुन जाथिनि नङा होमबा स' बर'खौ सापर्ट खालामा गुबुन जातिखौ आरो बिनि गेजेराव बिएबाबो बर' नङा मिथिबायना बिएबाबो बर' नङा गुबुन जातिबावसो आरो इसिबां दंबावसो कि सानैबो लाइभ थानानै माने निमाहा बिलायनाय नङा होमबा बुंनाय खुगा जाय बाहायदोंमोन सिख्लाया बाहायदोंमोन आरो बिनि गेजेराव लोगोसे सेंग्राया असमिया सेंग्राया माने असमिया ना सोर बेलेग जाति आरोना बे माने थाफानानै लाइभआव थाबाय नुवाखै माने आं देखायनो नायनि आङो सोर मा बुङो कि आं गुबुन जातिखौ हाबा खालामगोन आरो लाइभबो देखायबोगोन आं स' बेफोरबायदि मोनसे सार्कोल माने साननानै सो बानायनायबो जानो हागौ आंथ' बेफोरबायदि सानो माखासे गोरलैथार माने आं ओरैबायदि बुंगोन आरो बिनि गेजेराव आं ओरैबायदि दसेनो आं निमाहा बिफिनगोन नङा होमबा बिराद गोरलैथार स' गाइस बारा बेखौ बुंनानै टाइम वेस्ट खालामला आं माखासे बाथ्रा बुंनो सानदों कि बेनो कि दिनै 25 डिसेम्बर 2019 हेपि मेरि क्रिसमास गाइस इन्जय खालामबानो जाबाय जाय मानसिफ्रा बिनि बे धोरोमनि सायाव दङ आरो बिनि गेजेराव बेबो आं बेखौ बुंनो सानो कि बयबो गावबागाव धोरोमखौ रेसपेक्ट खालामनो लुबैयो आरो बिनि गेजेराव बे धोरोमखौ बयबो हारिनि मानसिफ्रा बयबो जातिनि मानसिफ्राबो जाय मानसिफ्रा गुबुन धोरोम हिन्दुआनो जा बिथांमोनाबो बिसोरनि धोरोमखौ सिबिनांगौ आरो बिसोरबो जोंनि धोरोमखौ सिबि नङा होमबा स' बिनि गेजेराव बेफोरबायदि साननाङा कि बिसोरो जोंखौ सिबिया आरो बिसोर जोंखौ सिबिया जोंबो बिसोरखौ सिबिनाय गैया नङा होमबा स' बिदि साननाङा स' बेफोरखौ बेखौनो बुंसै आङो खेनसेबाव हेपि मेरि क्रिसमास गाइस आरो बेनि गेजेराव कातिनाथ नार्जारी नैबे सिगाङाव मोनसे भिडिअ दामनाय देखायदोंमोन ना मेन्डलिन बे बिथांनि मुङानो जाबाय कातिनाथ नार्जारी बिथाङा ट्रेन थांनानै बा बबेबा जायगायाव मिटिं जानायफ्राव बेयाव थांनानै बिबायनानै गावनि मिउजिक मेथाइ खननायजों लोगोसे दामनायजों लोगोसे बिथाङा बिबायनानै जायो बिथाङा जेब्ला हाबा जायाखैमोन अब्ला बै समावहाय बिथांखौ बिनि बिदाफ्रा अनोमोन बयनिख्रुइ माबा दुइसिन होनना बुंदों बिनि बिसानि न'खराव बे कातिनाथ नार्जारीया आरो बिथाङा हाबा जाबाय दासिमबो गथ' गैया हिन्जावनि मुङा जाबाय अचिनि नार्जारी आरो बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मावरियापारा होनना बुंदों बगाजुलि ओमफ्राय बिनि गेजेराव कुमुरिकाटा बाजारनि खाथियाव होनना बुंदों स' बिथाङा एसे अनसुंथाइ लुबैदों स' नोंथांमोना जुदि हायोब्ला अनोब्ला बे मिउजिकखौ खोनासंखांनायनि उनाव बे मिउजिक खोनानायनि थाखाय आं एसे थाइबा थाइनै गुगोल पे खालामना हरगोन होननानै साननानै गोसो दंब्ला अब्ला हरबानो जाबाय आं एकाउन्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना होदों आरो लोगोसे स्क्रिनावबो होदों आं बेजों रायज्लायदों बिथाङा आंनो कल खालामदोंमोन माने बिथाङा कल खालामाखै बिथाङाथ' मेगन नुवा बाट बिथांखौ लानानै जे ओरैबायदि सरकारनिफ्राय सहाय मोनाखै मदद मोनाखै स' प्रकाश नार्जारीनाव कल खालामनानै भिडिअ बानायथों आरो सोरबाफोर अनोब्ला हरगोन खोमादां होननानै बेफोरबायदि साननानै आंनो भिडिअ बानायनो हरदोंमोन स' आंबोथ' बेखौ बोरै ना होननो नङा होमबा बेबोथ' मोनसे गिदिर बाथ्रा स' मेगनाबो खाना स' बिनि गेजेराव बे एसेल'सो मदद बिदों आं भिडिअ बानायनाल'सो आपल'ड खालामनांगौ नङा होमबा आरो बिनि गेजेराव नोंथांमोना मदद होयो होआ बे नोंथांमोननि आखायाव स' आं बेखौनो जुदि नोंथांमोना मदद होनो गोसो दंब्ला आङो डिसक्रिपसनाव एकाउन्ट नाम्बार आरो IFSC क'ड होना होदों आरो बिनि गेजेराव स्क्रिनशटबो होनानै होदों बिदिनो पिक्सार नङा होमबा स' बेनो आं नोंथांमोना जुदि मदद होयोब्ला मदद होबानो जाबाय आं बेखौनो बुंनानै बारा गोलाव खालामला बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मावरियापारा गामि आरो बिनि बगाजुलि होनना बुंदों आरो कुमारिकाटा गामि माने खाथि होनना बुंदों माने बाजारनि खाथि स' बिथांनि नामा कातिनाथ नार्जारी आरो बिथांनि हिन्जावनि मुङा आचिनि बिथांमोननि न'खराव दा गथ' गैथ'वा आरो बिथाङा गोबां खस्थ'यै माने सेरजा माने मेन्डलिन दामनानै जिउ खुंगासिनो दङ स' नोंथांमोना मदद खालामनो गोसोबा मदद खालामनो जाबाय खुलुमबाय नोंथां प्रकाश नार्जारीया बेखौ नोंथाङा गनायनानै लागोन आरो आं जेबो सरकारनिफ्राय अनसुंथाइ जेबो मोननो हायाखै आंनि नामा कातिनाथ नार्जारी ओमफ्राय आङो
जन्मनिफ्रायनो मेगन नुखाया गोरलैयाव डाक्टारनाव भेलराव लांदोंमोन आरो ओमफ्राय डाक्टारा जन्मनिफ्राय जानायखौ हाया होननानै सा ससेयाव जानायखौसो हागोन होननानै दोनदों दा बेनिखायनो आङो थाबायै गुवाहाटि क'क्राझार ढेकियाजुलि थाबायनानै नै दासिम बोरायबोबाय ओमफ्राय हिनजाव लादोंबाबो आंहा जेबो सन्तान गैया हिनजाव हौवाल' दङ ओमफ्राय दा बेनि जानो थाखाय आङो सहायगिरि मोननो हायाखै सरखारनिफ्रायबो आरो गामियारि रायजो राजानिफ्रायबो धन्यबाद आं बेखौ ओमफ्राय आंनियाव दङ नैबे BCDC नि चेयारमेननि सार्टिफिकेट ओमफ्राय आधार कार्ड दङ दे बेखौ थिखाय बे आधार कार्ड बोरै लानांगौ दे बिदिनो आंनि आधार कार्ड दङ दे ओमफ्राय मोनसे थिखाय भटार कार्ड ओमफ्राय नैबे भटार कार्ड दङ आंबो खाना फुजाबाबो दांग्रोम दुंग्रोम भट होनो हायो रायजो राजाफोर दे मोनसे थिखाय ओमफ्राय नैबे एकाउन्ट नाम्बार बोरैमोनलाय दे बिदिनो दे जाबाय दे बुंदो ओमफ्राय दा बेसोरखौ देखायखांनायनि उनाव आङो रायजो राजा बिदा फंबाय बिमा बिफा आदै मादैमोन बाजैमोन आदा बाजैमोन आरो बिदा फंबाय बिमा बिफा बिब' बिनानाव गासैबो नोंथांमोनहा सोब जायगायावबाबो गोजान गोजान नुगोनलाय आङो जाबाबो जायाबाबो रैसुमै गारां दोंसे हगारनो सानदों खुलुमबाय आरो बेहाय गेना गोरोन्थि जानो हागौ नोंथांमोनहा निमाहा होनांगोन गोजोन्थों मेगन थाइनै दं नायब्ला बिदा फंबाय फेंगें मिनि रंजानाय जे हाल खदाल एवनानै मिनि रंजानाय जे नाथाय आंहा जानांबाय बयजोंबो बिदा फंबाय फेरजों नायनो बाजानाय गोदोहाय हिनजाव लानाय समाव बिदाफ्रा खनसे गारोमोन दानि हिनजाव लानानै आयौ दुखु दाहा जानांबाय आंनि खाफाला बिमायाबो थासुमलि रुनानै फानहैदोंमोन गोरबि खाथा रबिबार हाथायावनो रावनिबो महरखौ नुनो मोनायो मेगन थाइनै दंब्ला हाल खदालाव नाजागौमोन नायो बिनि रंजानाय जे जागौमोन आंनि खननायफ्रा जादोंना जायाखै आरो आंनि बे खननाया जाबाबो जायाबाबो बिथां प्रकाश फंबायनि नार्जारिनि मबाइलजोंनो आगार होनो खावलायदों आं धन्यबाद आंनि न'खराव बिदा उन्दैसिनजों जानाय हिसाबै आङो दा हिनजावबो लाबाय ओमफ्राय बिदाफोरा हिनजाव लानायनिफ्रायनो सैयि खालामदों आरो तामुलपुर गोमरिकाटा थांबाबो थाखा थाइसेबो होआ आंखौ रायो
सानफ्रामबो बखियो हिनजाव लानायनिफ्राय आंखौ अननाय गैला बिदा फंबायाबो आरो बिनिखायनो आङो दा दुखु दङ आरो आङो बे प्रकाश नार्जारिनि चेनेलाव आखायाव खावलायहरनाय जाबाय।